हरवा जोंना एबार मोनसे एकदम गोदान मिउजिक लाना फैगासिनो नोंथांमोना नेना थाथ'दो साननैसो फैगासिनो इन्स्टायावसो लोगो मोनदों नों जादुखौ फेसबुकआवसो लोगो मोनदों नों जादुखौ जोंना एक्टरा सानदिउला डेन्जार बारखायो सानि जल खालामथारबायलै आंखौ रमान्टिक एक्टर इयो थारमाने इनिया रमान्टिकल' थारमाने रायजोफोर एसे सापर्ट खालामदों आरो माथो बुंबावनांगौ थांनो ओंखारलायबाय दिनै दाबो जोबाखै एक्टरानो खाम गिटारा मोसानो रोङा सानथामाव हाबबाय दिनैनि सुदा दिनै सानथामाव गोलैबाय सानब्रै जागोन रायजोफोर दिनै जोबगोन खादाया बिदि एक्टरखौ गावानो लेंदों जोंना बिथाङा ओंखारबाय आरो मेदामा बिथाङा मानोना फार्स्ट ओंखारनायनि जाहोना जाहैबाय दिनै मेकआप आर्टिस्टबो जाहैबाय नालाय मेकआप खालामनांगौ ओंखायनो ओंखारग्रोबाय आरो इयो थांग्रासिगोन एबार एक्ट्रेसखौ मेकआप खालामनो थाखाय ओंखाम जाखायो नामा सोर दङ हा ओंखाम जाखानो रङियानिफ्राय जों ओंखारलायबाय एबारो तामुलपुरसिम थांलायनोसै रङियानिफ्राय रङिया सिटी ट्रेन फैलायबाय रड ब्लक दसे नेथ'नांबाय जों एबारो जोंना गासै स्टाफआ लोगोफोरा दारकुसियावसो दङ बेनिखायनो जों दा डाइरेक्ट दारकुसियाव ओंखारहैनोसै थ'दो बिदिब्ला दिनै थामथि साननि थाखाय सुट लागोन रेडि जाबाय नै जोंना एसिस्टेन्ट मेनेजारा जोंना सारा जिरायबायानो होलांलायनोसै दिनै बबेसिम थांनाय जायो दा लासैनो खोन्थासिगोन आरो ना दा मिन्थिथ'वा फिक्स मिन्थिथ'वा दा लकेसनखौ फिक्स मिन्थिया जोंना एक्ट्रेस सासेया थांसिगोन न'आव दिनै ओंखारलायबाय दिनै लकेसना जोंना मा होनदों नावकाटा जाबाय दिनै सिलेक्ट खालामबाय जों लकेसन नावकाटा नै एक्टरा जोंना थांसिगोन आदा जांगिलाया नैहाय आदा जांगिलानि एक्टरा बिथाङानो आरो नै हिर'इना बिथाङानो ओमफ्राय बाय बाय थ'बाय साननैसोनि उनाव लोगो मोनगोन गैया आंनाव खुस्रा एक्ट्रेसा एबार जना आथोर जादोंनो जिरायदो बाय बाय दे होमबा थांदो दै सानिया थांग्रोबाय थौ एबार जोंना रेडि जाबाय जों दा स्टार्ट खालामबाय थांनायखौ कारेक्ट लकेसनखौ जों टारगेट खालामबाय नावकाटा देनाय हर दिनै शुटिंआ जोबसिगोन माबायदि मोनदो बारा मोजांबो नाङाखै हामाबो नाङाखै बाबायमोन उपाय गैया दिनै लास्ट आरो ना थाब जोबनायनि थाखाय इन्टारेस्ट मोनदों आरो एसे एकदम गरम बोथोर ना गोबाव लाबाय थानोबो खस्थ' जायो मोसाबाय थानाया गरम एकदम सान्दुं गोसाद्राय एकदम सिदासो थांबाय बिसोर फन खालामलाय थाखाय बासोसिगोन दे सिदा थांनाङा नैथिं थांनाय माथो बबाव थांगोन नावकाटा नाजों ओमफ्राय मानोबा Tiki puta.
जोंनिया सानै मोनबाय थागोन थांबाय थागोन जोंना प्रडिउसारा स्कुटियावसो गाखोना मोजां मोनहैयो स्कुटिजोंसो बेरायो मा पार्क होनोमोन इखो जोंनि रायजोनि एसे नावकाटानि जोहोलाव पार्कआव मोनफैलायबाय जों एबारो जोहोलाव पार्क जोहोलाव पार्कआव मोनफैलायबाय एबार गासिबो जोंना हिर'आ फैबाय जों सफैलायबाय जासिगोन दे साइडआव मोसाग्राफोरा दिनै नुवा होननानै खम गोसोफ्रा एबार जों टिकेट दानग्रोना लानोसै टिकेट काउन्टारा जोंना मेडामा टिकेट बुक खालामगासिनो र' टिकेट मोनबाय लाना फैनो जाबाय हा मेंगोफोरखौ लाना फै इनो स्टिक ना स्टिक इबो लोगो जामै दङ स्टिं मोननै लांसे नों स्टिं लोगो जागोन दे जिबाबो फ्रुटि मेंग'बाबो जायो जोंनो मेंगोखौ लाबो गथा जायो मेंग' लाना फै आधा लिटारनिखौ मोननै लाना फै बारला सिङाव हाबबाय जों एबारो हाय गाइस सिङाव फैबाय नै जोहोलाव पार्कआव दिनै लास्ट सुटिं दिनै लास्ट दिनै एक्टरा जोंहा जन्टा सेन्देल लाजोबदों नुवाखै उपाय गैया सेन्देलसो फैबावदो गरमनि थाखाय दिनै जोङो लाग्राफोरखौ माल रोगाग्राफोरखौ लाफायासै जायगाया मोजां दै सोरबा जोहोलाव पार्कआव फैफेराखैबा फैनो हागोन फैफेरनायफोराथ' मिन्थिखागो जोहोलाव पार्क नायदो लोगोफोर जा साफाखा जायगाया सोरबाफोर जोहोलाव पार्कआव फैफेराखैबा नायनो फैदो जा मोजांखा फैफेरनायफोराथ' मिन्थिखायो फैफेरिफोरा फैनानै नायफै खेबसे बिराद साफा एकदम क्लिन खोन्थिबावगोन दसे समनि उनाव जोङो आरोबाव मोजां मोजां जायगाखौ दे जोबनायनि होदो एलएस प्रडाक्शननि शुटिंआ दिनै लास्ट एलबाम मिउजिक भिडिअ सानथामाव दिनै लास्टआव फैबाय फैगासिनो दङ साननैसो उनावनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन बयबो सापर्ट खालाम दे खायसेफोर बाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालामनानै हो बयनोबो कमेन्ट खालाम बाय जोंना बिथाङानो प्रडिउसारा डेन्जार इन्टारेस्टनि इन्टारेस्टआथ' दंमोन नाथाय आब'नि चेनेलखौ एसे सापर्ट खालामना होदो बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आब'आबो जाहाथे एसे मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो जोहोलाव पार्क बिराद साफाखा एकदम बिराद मोजां नाङो फैनानै जायगा नायनो मोजां आरो एकदम जिरायनो मोजां मोजां जायगा दङ शुट लानाय फट' भिडिअ शुट खालामनो हायो साफानो साफा एरिया एकदम जोंना एक्ट्रिसा पस्ट होगासिनो डेन्जारखा एक्ट्रिसाबो गार्डेन दङ नैथिं साफाखा एकदम फालिथनगासिनो जोंना एक्ट्रिसनि थांफिनदो जाबाय बियो ओमफ्राय हमहरबाय नायदो होनबाथाय खानैबो गिदिंबाय ग्रोब हरबाय ओमफ्राय ओरै लासै सिङाव होदो जोंना सुदा जोबां जाबाय र' जोबां जाथारबाय नै लोगोफोर दसे दंबावो जोंना एक्टरा एकदम आरो गोसो होना हरदो इनो सान्देवला बर'नि सान्देवल बिथाङा सारखो दे
6 years drop जादों एकबारे मिउजिक जोंना सारा दे बेलेग होबाव आरोबाव जोंना सारा देनजार इयो जागोन दे मोनफैगोन रेडी जोंना सारा देनजार बारखादोलै हिट जादों सार दे रेडी बरिया हिरो डेन्जार इयो जोंना एक्टरा सानदिउला डेन्जार बारखायो सानि जल खालामथारबायलै आंखौ रमान्टिक एक्टर इयो थारमाने इनिया रमान्टिकल' थारमाने रायजोफोर एसे सापर्ट खालामदों आरो माथो बुंबावनांगौ बिथाङा मोजां मोजां भिडिअ लाबोगोन रमान्टिक बिथाङा गासिबो रमान्टिक गोजा थारमाने एक्शन मोननैबो दं मोननैबो दङ जोंना शुटिंआ बारलाबगासै जोबना फैलायबाय जिबारनै जोबनानै जों फैलायबाय दसे रेस्ट लानोसै दावहारु फंबायाबो जोंजों दंफैयो बेजों दसे रायज्लायनोसै नायलांदों नोंथांमोना एबार दावहारुआ जोंना एबार मोनसे एकदम गोदान मिउजिक लाना फैगासिनो नोंथांमोना नेना थाथ'दो साननैसो फैगासिनो नाजानोसै हिट खालामनो नाजादों बयबो नायबानो जाबाय मोजाङै अनसायबानो जाबाय एलएस प्रडाक्सनखौबो सापर्ट खालाम स्टेप मोनसे गाखोहांदो आरो नेक्स्ट स्टेप उथिबावगोन दंबावो गोबां नोंथांमोननि अननायखौ मोनबा थाखो थाखो गाखोलांबाय थानोसै स्टेप बाय स्टेप आब'आबो गावनि नाजादों हारिखौ जाहाथे फसंनानै लाखिनो हायो थेंक इउ आब' नंगौ थेंक इउ बिदिनो दावगालांनांगोन ना 1 फ्ल'रनिफ्राय 20 फ्ल'रसिम औ 1 फ्ल'रनिफ्राय 24सिम गाखोगोननो दावहारु नंगौ हेफाजाब होनांगोन फ्ल'रसिम थांगोन आब'आथ' हारसिं हायाना बयबो सापर्ट होनांगोन ना बयबो हेफाजाब होनांगोन नोंथांमोनाबो सापर्ट होनांगोन मा होनो एकदम राइट ना राइट एबार दावहारुनि गारांजों नोंथांमोना खोनानो मोनगोन खोनानो मोनसिगोन बारा गोबाव नङा खोमा ना आब' बारा गोबाव नङा मास मोनसेनि गेजेरावनो बे मास मोनसेनि गेजेरावनो मोनगोन आरोना दिनै 2 तारिख नंगौ दिनै 2 तारिख दिनै 2 तारिख 10 तारिखसोआवनो जाहैगोन आरोना रेकर्डआ मोजां दे आब' 10 तारिखसोआव रेकर्ड जाबा रेकर्डआव खमसे खम हमनानै ला रेकर्ड मिक्सिं कमप्लिट जानायाव सानथाम बा सानब्रै बिनि उनाव डाइरेक्ट नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरोना समखौबो खोनासंनो मोनसिगोन लोगोसे मिउजिक भिडिअखौबो नुनो मोनसिगोन आरो बहिया हमनानै ला नैबे मासनि लास्ट आरो 20 बेसेबां हायो थाब दिहुननो नाजानोसै 30नि सिगांबो जानो हानाय नुनो मोनगोन आरोना शुटिंखौ बिनि सिगाङावनो लागोनबो जानो हानाय बेसे हायो थाबनो नोंथांमोना जाहाथे आं दहाय बुंनाय बायदिनो नोंथांमोना बिथांखौ आब'खौ अनसाय फल' खालामदो आरो बयबो फल' खालामदो बिथांनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालामना हो शेयार खालामना हो हाजासे आरो बिदिनो नोंथांमोननि अननाय मोनोब्लासो जेन जोंनि आब'आ एलेक्स प्रडाक्सना दावखोलांनो हागोन बेखिनिखौ आङो नोंथांमोननिसिम खावलायबाय आरो नोंथांमोना आंखौथ' गोबां अनसायबोगासिनो दङ दिनै नोंथांमोननि अनसायनायाव आं बेखिनिसिम सफैनो हादों आरो जोंनि आब'खौबो अनसायदो बिदिनो बिथाङाबो जेसेबां हायो एसेबांनो नोंथांमोननो मोजां भिडिअ मिउजिक भिडिअ लाबोनानै बिथाङा जाहाथे होनो हायो नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो खावलायनाय गोजोननाय थाबाय दावहारुनिसिम लिरिक्सखौ एसेमान रोजाबना होनो हागोन नामा फंबाया हागोन इन्स्टायावसो नुदोंमोन आं नों जादुखौ फेसबुकआवसो नुदोंमोन आं नों जादुखौ नाथाय दिनै लोगो मोनबाय फेस टु फेसआवनो हाय हेल' सना अन्नानै फोरमायलांदो मुङाबा मा नोंनि
सरि बरिया। बेखिनिबासो मोनथिसिगोन बरिया जादों खिन्थु बरिया जागोन थिगैनो दं आं लेंहरगोन फंबायखौ औ बिनि उनाव साननैसो उनावनो रेकर्डखौ लानाय जागोन आरो ना नायदो नोंथांमोनाबो नेनानै थादो नाजानोसै बेसेबांसिम हायो आरो थेंक इउ स' माच आब'निसिम आंखौ बे मेथाइखौ खननो खाबु होनायनि थाखाय मेथाइआ एक्सुवेलि आंनिनो जों सानैनि मृदुल फंबायनि आरो आं टिउन होदों बिथाङा लिरदों आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय आरो आशीर्बाद मोनगोन होननानै बेखिनिखौनो माने खावलायबाय आरो नोंथांमोननिसिम गोजोन्थों गोजोननाय थाबाय दावार फंबाय थेंक इउ नै मोनसे स्टेप लालायनोसै बिबादेयाव लागोन जोंना बड'फा दङ उपेन्द्रनाथ ब्रह्म नि मुसुखा दङ इयाव बेयाव लानि र' शुटिं जोबलायबाय जोंना थांनो ओंखारजोब्बाय गासिबो बेग लाजोब्बाय जों जोहोलावफुरि पार्कनिफ्राय थांनोसै एबार जोंना एकदम सुदु जोबजोबनानै ओंखारजोब्बाय बारो जोब्बाय दिनै जोंना सुदा जोबजोब्बाय आंबो खेबनि र' इसोरखो जोंना एबार सुद जोबना ओंखारजोब्बाय जोंना बायदेवा सिगां जोहोलावफुरि पार्क दे फै सफैबाय दिनै जोंना फोजोबनो हानानै बिराद इन्टारेस्ट जोब्बाय जोंनिया दिनै लास्टमोन गासिबो जोबजोब्बाय बरिया नायनोसै भिडिअआ माबायदि जायो एलबामा गासिबो सापर्ट खालामदों बरिया एबार हटेलाव थांलायनोसै जोंना माबायाव हटेलाव फैलायबाय जोंना आदार जानो नै अमा सावनाय जाग्राया जोंना एड्रेसा अमा सावनायल' जायोलै बरिया बयबो जानो थाखाय रेडि जाना दोङो राइस फ्राय जोंनि बेफोरबायदि शुटिं भिडिअफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ एसे सापर्ट खालामदो लोगोफोर दा बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै